माने जोङो सिगां समावथ' जोङो माने इउपिपिएलआव दङमोन। इउपिपिएलआव माखासे गोबां माने जोङो दुखु खस्थ' सोलिबोनांदों। बयहाबो माने रायजो राजा बिथांमोनानो जोंखौ सिगां ससियेल मिडियायाव नुबोखादों जों मा जाबोनांदों। आं आरो बेखौ खनले बुंबावनो सानाखै। दिनै जोङो जिखुनु डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि लिडारशिपआव दैदेननायाव दिनै जोङो 200निबो बारा जोङो बेवहाय जयनिं जाबाय। जों गासै माने चिरां दुवार नि सेंग्रा जोहोलावफोर बेजों लोगोसे माखासे गार्जेन बिथांमोन जों जयैनो खौसे जानानै दिनै बिपिएफ हान्जाखौ बा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय हान्जाखौ जोङो सापर्ट होनो होननानै सिगाङावबो जों सापर्ट होबोनायजों लोगोसे आरो दायो जोङो फर्मेलि जयेन जानानै जोङो मैखोम खामानि मावनो 14 चिरां दुवारखौ जोङो एकदम गोसो मोदोम जिउ होनानै देरहासार होनो थाखाय जों फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सनाव जेरैखि जाया जोङो मोनब्रै समस्तिनि गेजेराव बयनिफ्रायबो बांसिन देरहाहोनानै जेन जोङो 31 नं सिडली समस्तिखौ देरहासार होनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावनो थाखाय साखाफारा जादों। जानो हागौ नोंथांमोननि मददगिरिफोरा गोबां थाबोबावदों, बिथांमोनखौ मा खावलायहरदों? बिथांमोनाबो फैगोन। बिथांमोनाबो माखासे टेकनिकेल उसुबिदा आरो बिथांमोना माखासे सानस्लाबनो हायैयाव बायदिसिना एसे माबायाव बिथांमोना थाथ'दों। बिथांमोनाबो जोंनो खोथा होदों जोङो एसे जोंनो सम होबाव, जोङो साननै सानथामसोनि उनाव बा बे सप्तासेनि उनाव जोङो मोजां मोनसे डिसिसन लानानै जोङो माने सावरायनानै नोंथांमोनजोंनो गोरोबफागोन। जोंहा बिथांमोना बेबायदि बुंदों। जों निस्सय आसा खालामो बिथांमोनाबो बे खम समनि गेजेरावनो जों गोरोबफैनानै खामानिखौ मावगोन। नोंथांमोन ओंखारबोनायनि उनाव इउपिपिएलनि कन्डिशना माबायदि जागोन होनना सानो? 14 चिरां दुवार हिसाबैथ' जों ओंखारबोबाय हिसाबै डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि लिडारशिपनि माखासे दैदेनगिरि हान्जा बिथांमोना फैबाय हिसाबै आरो जोंजों लोगोसे गोबां आरो फैबावगोन। आरो जोङो माखासे समाव सम गैयिनि थाखाय जोङो सप्तासेल' सम मोन्दों होननानै जों बुंनो हायो। जों बिपिएफखौ सापर्ट होफैनाया बै समावबो थांनाय बिटिसि इलेक्सन समाव बिनि थाखाय जोङो माखासे खामानि मावस्लाबनो हायाखै। रायजो राजाफोरखौ जोङो बुजायख'नो हायाखै। माब्रैनि थाखाय मा जाहोननि थाखाय बोरै जोङो बिपिएफ हान्जाखौ सापर्ट होफैदों बिनि थाखाय जोङो बुजायख'नो हायैयाव निस्सय जोङो एसेबाबो खमि जानानै जोङो 430 भटआव जेननो गोनां जादों। बेखायनो एबार जोङो रायजो राजाफोरखौ मोजाङै हाबनानै जोंनि बेसेबांसो कर्मि दङ आरो जोंनि सापर्टारफोर दङ आरो जोंखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोन दङ, बिथांमोननि सिगाङाव जोङो हाबै रायजो राजानि गेजेराव हाबनानै जोङो मोजाङै बुजायनानै जोङो खौसेयै ज' हाग्रामा महिलारिखौ देरहाहोनायनि खामानिखौ मावगोन। नोंथांमोना इउपिपिएलआव सरकारनि समाव गोबां मदद मोनदों आरो खामानि मावदों। बबे मोनसे एंगेलाव नोंथांमोना ओंखारबोनो गोनां जादों? जों थानाय समाव इउपिपिएलआव थानाय समाव जोङो खामानि दामानि मोनदों बे नङा। माब्लाबाबो रावबो बुंनो हानाय नङा दे आसि थुनानै जोङो बबेबा जोंनि एरियायावनो जा सोरबा एमएलए सोरबा एमपि सोरबा इएम बिथांमोना जोंनो दे खामानि होदों जे बेक्तिगत हिसाबै जेनेबा आंनो खामानि होदों होननानै खोन्थानो हानाय नङा, बुंनोबो हानाय नङा नैबे खामानिखौ उमुगा मावहैदों होननानै। न' डाउट जोङो एसे खामानि मावो हिसाबै सोरनिफ्रायबा लानानै सोरनिबा खामानिखौ जों मोनसे मोननै बायनानै मावदों, मोनथाम मोनब्रै खामानि जों बायनानै मावदों। खिन्थु सोरबा इएम सोरबा एमएलए सोरबा एमपिनिफ्राय जोङो डाइरेक्टलि नैबे खामानिखौ मावहैदो होननानै हरजानाय खामानि जों मोनसेबो मावाखै। आरो जोङो थैस' थांस' जोङो इउपिपिएलआव जिउ मोदोम गोसो होनानै खामानि मावबोदोंमोन। जोङो खामानि मावबोदोंब्लाबो जोंखौ बिथांमोना जोंखौ माब्लाबाबो मोजां मेगनजों नायाखै, जायनि थाखाय जोङो दुखु मोननानै गोसो सिङावल' थायोमोन। नाथाय जोङो सुजुग आरो सुबिदा मोननायनि जाहोनाव जोंनि डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि लिडारशिपआव जा सारखौबो थगायबाय गासैखौबो थगायजोबनायनि थाखाय जोंबो दुखु मोनफानानै जोंबो सांग्रां सारनि दैदेननायावनो जयै फैनानै दिनै बिपिएफ हान्जाखौ जों सापर्ट होनो फैबाय।